बिटिसि जानायनि सिगाङावबो बर' जायाखै नैबे बिटिसि सुक्ति जानायनि उनावसो बर' जादों मानो नैबे माखौबा मोनजाबाय माखौबा मोनजायाखै बहाबा भिसिडिसि चेयारमेन नागिरबाय मोनाखै हा हुनि अधिकार मोनाखै नैबे कमप्लेनफ्रा बिसिनिफ्राय फैनो हमबाय आरो बेखौ थाबनो टेकेल खालामनो हानांगौमोन हमनो हानांगौमोन दा बे बाथ्राफोरखौ सुक्ति गोरोबथा खालामखांनानै जेला जों उदां बुंबाय दिनै गुबुन हारिफ्रा लोब जोंनियाव हाबजोबबाय नोंथांमोनाथ' नुदों फेसबुकआव टिभिआव पेपाराव सानफ्रोमबो हाबदों गेजेराव आदिबासिफोरजों बिराद गाज्रि जाबायमोन सान्थालि स्टुडेन्ट इउनियननि एडभाइजारा बेसेबा लेखा गोरों मानसि विल्सन हासदा जोंनि पार्टियाव जइन खालामदों क'क्राझाराव आरो बेजों लोगोसे सासे आइजो एडभकेट सान्थालिनो बेबो जइन खालामदों आरो बेसेबा बुरजा मानसि जइन खालामदों आरो बिसिनि फरायसा आफादा आंजों खननै खनथाम रायलायखांबाय आरो बेवहाय बुंदों सिगां जि जाबाय दायो जोङो खौसे जानानै आवगायलांसिगोन नोंसोरजों आरो माखासे खोथाफोरखौ जों मोजां मोनदों होननानै दा बिसोर फैबाय राजबंसिया फैबाय गुरलाब फैगासिनो दङ राजबंसिया गुरखाया फैदों खुनु मोनसे जाथि गैला दायो UPPL आव हाबै जेराव जि जाथि दङ बिनो लोब हाबदों आरो बे हाबनाया बिनिखायनो जोंथ' सरकार सालायाखैना दायो जोंलाय थाखा फैसा होदों ना न' होदों ना मा होदों जोंनियाव जे हाबफैदों दायो मानसिनो मा नांगौ थारमाने बेखौनो बुजायदों थाखा फैसा करोड़ थाखा गोनाङाबो मानसिखौ सेटिसफाइड खालामनो हाया खिन्थु नोंनि खुगानि फंसे रावानो बिराद मोजां नङा होमबा नों जेला मानसिनो अननाय होनो हागोन बोजबनो हागोन बिश्वास होनो हागोन बेखौनो मानसिफ्रा लुबैयो बयबो मिथिखागौ थाखाखौ नोङो हाजार खामायनो हायो थैनाय समाव लांफानो हाया खिन्थु रंजा बाजा संसार जानाया बिराद गिदिर बाथ्रा बेखौ बयबो लुबैयो दा नंखायनो रायजोफोर जोङो मोनसे गोथों लामाजों थांगासिनो दङ बेयाव जेबो बेले बेजे जानायनि खोथा गैया आरो राजखान्थियाव फैनांगौनि जानायानो जाबाय दिनै जों फैयामोनब्ला सोर फैगौमोन बिथांमोनखौ गाज्रि मोनबाय एबार सरकारा बिथांमोन फैखानाय नंला जुदि जोंनिनो बिदा फंबायफ्रा फैनानै दायित्वखौ लाफैयाबा लिडिंशिपखौ लायाबा बे राजखान्थि गोहोआ मालायनि आखायाव थांनोसै दा बेखौ हमथानांगोन ओंखायनोसो बे UPPL हान्जाखौ जोङो दानानै दोनखादोंमोन मालाबा 15-20 बोसोरनि उनाव गाज्रि जायोबा BPFआ सोरबाया सिगाङाव फैनो हानांगोन आरो दिनै बे समानो फैबाय 15 बोसोर बिथांमोना रायजोफोरखौ नांगौ बायदि मावनो हायैनि माने बिथांमोनखौ गाज्रि मोननाय लोगो लोगोनो दिनै रायजो राजाफ्रा गुबुन हारिफ्राबो अल्टारनेटिभ नागिरबाय गुबुन मोनसे लामा नागिरबाय बे लामा नागिरनाय लोगो लोगोनो जोङो दैखांनानै होबाय जे नोंथांमोना लामा नागिरदों नैबे लामाखौ ला लोगो बिसोर बे लामाखौ लाबाय अब्ला दा रोखा जाबाय फैगौ 5 बोसोराव एटलिस्ट बिनि सासन गोहोआ BPFआ थांनाय लोगो लोगोनो सोरबा नाफामनायावनो थागोन बे लामाया क्लियार जाबाय ओंखायनो नोंथांमोना गोनो गोथो जानो नाङा बयबो खौसे जा गथ'फोरखौ मोजां लेखा फरायहोनांगोन इन्डास्ट्रिनि नामाव जेबोआनो गैया न'खराव बयबो खामायनांगोन होमबासो रांखान्थिया जौगागोन